हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि नाम प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस गोबां मानसिफ्रानो आंखौ भटार कार्डनि सोमोन्दै भिडिअ बानायनो थिनदों सिगांनिफ्रायनो बाट आं भिडिअ बानायखानाय जाय मानसिफोर जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफोर बिसोर बिथांमोना बे भिडिअ बानायनायखाय आङो बानायखानायखाय बै मोनसे भिडिअखौनो नायनानै गोजोनथों नङा होमबा स' आं बिनि थाखायनो भिडिअ बानायाखैमोन बाट गले कमेन्ट्सफ्राव बुंगासिनो दं कि भटार कार्ड आइडि भेरिफाइ खालामनायनि सोमोन्दै भिडिअ बानाय नङा होमबा दा जोबथा जाबाय 15 अक्ट'बर होनना बुंदों बाट आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां खोन्थानो सानदों बे खौराङा दासिमबो भेरिफाइ जायाखै अब्लाबो माने निउसाव होदों ओमफ्राय बे निउसाव होनाय मथेथ' बे थिगैनोखा नङा होमबा बे नंखागौ जानांगौ नङा होमबा स' बेनोखि बे गोबां मोजां खौरांखि जाय ECI इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि गेदेरमा अफिसार बिथांमोना एनाउन्समेन्ट होदों जाहैदों कि जोंनि 15 अक्ट'बर लास्ट डेट जाय भटार कार्ड भेरिफाइ होदोंमोन नङा होमबा स' बे भेरिफाइ होनाया माने लास्ट डेट 18 नभेम्बरसिम एक्सटेन्ड खालामबाय होनदों बारायबाय होनना बुंदों अब्ला नोंथांमोना गोसो खुसियै लास्ट 18 नभेम्बरसिम बानायनो हागोन होननानै बिथांमोना बुंदों मानो होनबा बे प्रब्लेमा जादों कि इनक्लुजन माने गोबां गोदान माखासे मानसिफोरखौ सोसनदों स' बेयाव गोबां प्रब्लेम जादों होनदों डेटा स्ट'र खालामनायाव बिथांमोननि सार्भाराव गोबां प्रब्लेम जादों होनना बुंदों बिकज 133 crore people live in India. It's a huge amount of people live in India. A large amount of people live in India. नङा होमबा गोबां बुरजा सुबुं अनजिमा जोंनि भारतबर्षआव थायो नङा होमबा जोंनि एसियायावनो गोबां नाम्बार 1आवबो गोलैबावोसो नाम्बार 2 नाम्बार 3 गोलैयो आरो नङा होमबा गोबां माने पपुलेसन बांद्रायनि लिस्टआव जोंनि भारतबर्षआबो गोग्लैयो स' बेफोरखौ जोंनो इम्परटेन्ट गैया जोंहा एप्लाइ खालामनांगौ नङा होमबा गोबां मानसिफ्रा एप्लाइ खालामदों भारतबर्षनि सुबुंफ्रा नङा होमबा स' बिनि थाखायनो सरकारा इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मानसिफ्रा माने जाय मानसिफ्रा अफिसार जानानै दङ बिथांमोना एनाउन्समेन्ट होदों जाहैदों 18 नभेम्बरसिम एक्सटेन्ड खालामबाय भेरिफाइ खालामनायखौ स' बेखौनो आं बुंनो सानोसै नोंथांमोना बेखौ नेनो नाङा 18 नभेम्बरखौ दिनै आरो गाबोन मोननै चान्स दंबावो बेयावनो थाब बानायना लादो आरो बेसिकेलि गोबां मानसियानो बानायखाबाय नङा होमबा आरो माखासे दंबावो आरो बेखिनिया थाबैनो फुजा दं होननानै दिनै लक्ष्मी फुजा मैया लक्ष्मी फुजा गाबोन लक्ष्मी फुजा बे नङा कि नोंथांमोना लक्ष्मी फुजायाव थानानै गावनि भटार कार्डखौ भेरिफाइ खालामालासिनो थानाय बे बिराद इम्परटेन्टसिन नोंनि थाखायनो ओमफ्राय आरो मोनसे बाथ्रा माखासे सुबुंफ्रा अनलाइन साबमिट खालामखांनायनि उनावहाय BLOनो साबमिट खालामबावो बै फर्म मोनसे मोनोना जेथिया कारेक्सन खालामो अके मोनसे बाथ्रा बुंनि सिगांनिफ्रायनो कारेक्सना सोलिबोबाय थाखादोंमोन नङा होमबा स' बेयाव जेथिया नों कारेक्सन खालामो अब्ला नोंनो मोनसे रिफारेन्स आइडि नोंनि मबाइल रेजिस्टार खालामनायाव होयो माने जाय नाम्बारखौ होदों नङा होमबा नोङो स' बे नाम्बाराव रिफारेन्स आइडि फैगोन बे नाम्बारखौ लानानै ट्रेक स्टेटासआव नायनो हायो नङा होमबा जों गुबुननो साबमिट खालामनो गोनांथियानो गैया माखासे BLOफोरा लादों जाहैदों BTAD मानसि एरियानि जोंहा माखासे BLOफोर लादों आं मैयासो रायज्लायदोंमोन बाट बिथांमोननो रावबो अर्डारखौनो होआखै बिथांमोनासो लादों आरो बिनि गेजेराव आं बुंहरदोंमोन रायज्लायहरदोंमोन बिदिथ' जेबो गैया आं माखासे BLOजोंबो रायज्लायबाय बिथांमोनथ' लायाखै आरो EROजोंबो रायज्लायबाय आङो ERO माने इलेक्टरेल अफिसार बे सारजोंबो रायज्लायबाय बिनि उनावहाय माने जोंनि डिस्ट्रिक्टनि माने EROजों रायज्लायदों माने जोंनि जायगानि जोंनि आनसलिकनि स' एरियानि स' बेजों रायज्लायनायनि उनाव सारा बुंबाय नाङा बिदिथ' नाङा बेथ' सेन्ट्रेलनि मोनसे खामानि स' गासिबो रुल्सआ एखे बे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बे सेन्ट्रेलनि स' गासिबो आसाम स्टेटआनो जा गुबुन स्टेटआनो जा सोब रुल्स एखे नङा होमबा स' बे बुंनाय मथे होमबाथ' गासिबो एखेबा होमबाथ' साबमिट खालामनो गोनां गैया स' माखासे मानसिफ्रा लादों होमबाथ' रायजो राजाखौ गोबां प्रब्लेम होदों थाव खरस ओमफ्राय बिनि उनाव थांनाय सिन्था टाइम जानाय नङा होमबा माखासे मानसिफ्रा गावनि खामानिखौ गारनानै हैनाय नङा होमबा हैफिनबावनाय स' गोबां टाइम लस जादों स' ओंखायनो माखासे BLOफ्रा मोजाङै प्रपार ट्रेनिङानो गैबावा नङा होमबा BLO माने बुथ लेभेल अफिसार जाय मानसिफ्रा गामियाव थायो बिथांमोना बैनि न'खराव बेसेबां दं बैनि न'खराव बेसेबां दं बिथांमोनहा बे माने गुदि बिथांमोना मोनथिजोबखाथारो बिनि सोमोन्दै नङा होमबा स' बिथांमोनखौ BLO बुङो BLOनि गोजौआव थायो ERO माने इलेक्टरेल अफिसार आरो इलेक्ट'र अफिसारनि गोजौआव थायो DAO माने DEO माने डिस्ट्रिक्ट इलेक्शन अफिसार स' बिनि गोजौआव ओरै गोजौ थाबाय थायो आरो बिनि गेजेराव ओरैनो जोंहा DC अफिस बा SD अफिस साब डिभिजन अफिस नङा होमबा ओमफ्राय बिनि उनाव DC अफिस स' बेयाव गावबागाव खामानि थायो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आरो अफिस थायो बेयाव थांनानै रायलायहैनानै मोजाङै BLOफ्रा ट्रेनिं प्रपार ला आं बेखौ बुङो मानो होनोब्ला माखासे सुबुंफ्रा हैगासिनो साबमिट खालामहैगासिनो जाय मानसिफ्रा साबमिट लादों बिथांमोना मोनथियानो मैया आं रायलायबाय बे BLOजों नामखौ होला बुंला बे BLOआ माने मोनथियानो मिथिबायना जेबो सोमोन्दै मोनथिया बाट बियो माने सोरबा अनलाइन खालामग्रा एप्लाइ खालामग्रा मानसिया प्रिन्ट खालामना हरदोंनो ओमफ्राय BLOनो हैथां होनना बुंदोंनो
ओमफ्राय बिनि गेजेराव BLO नो हैथां होनना बुंनानै बेहा लायबाय ओमफ्राय आरो BLO आ मोनथियानो आंथ' बियाखै नङा होमबा बे मैया दाख्लै आं रायलायना बुंबाय मैया सासे BLO जों रायलायबाय आरो मैयाबो रायलायबावबाय आं बेलेग आं एरियाखौ खोन्थाला ओमफ्राय बिनि उनाव आंथ' मिथिया आंथ' लायाखै बिसोरथ' ओरैनोसो होफैदों आं होफैनायनि थाखायसो लादों ओमफ्राय सासे मानसिया बुंबाय ओहो जोंनियावथ' अर्डार फैयाखै बाट आं मुस्लिमफोर थानायनि थाखायसो जोंनि एरिया आं बिनि थाखायसो लादों स' बेसिकेलि बेफोर जाय जाथाय जादों दावराव खायसे मानसिफ्रा जेबो नङा नोंथाङा टाइम दंबा है आरो टाइम गैयाबा हैनो नाङा मानो होनोब्ला इसेबां कनफिउस जानो नाङा बेयाव गोनांथि गैया हैनांगौनि मानो होनोब्ला जेथिया नों एप्लाइ खालामबाय अब्ला बे गासिबो नोंनि BLO नि आन्दाराव थांजोबखाबाय बे एप्लाइ खालामनाय लोगो लोगोनो मानो होनोब्ला जेथिया साबमिट खालामो अब्ला बे समाव नोंथांनि एड्रेसा जुदि कारेक्टब्ला मोननै अपसन थायो इनफरमेसन एबाउट इज कारेक्ट इनफरमेसन एबाउट इज नट कारेक्ट नङा होमबा होनब्ला जेथिया नोङो इनफरमेसन एबाउट इज कारेक्टखौ एप्लाइ खालामो होमबा बे समाव फर्मखौनो मोना रिसिप्टखौनो मोना मोनसे प्रिन्ट खालामनाय अपसन जेबोआनो गैया जास्ट साबमिटेड नङा होमबा अब्ला नों माखौ हैगोन बेखौ बुंदो नों अब्ला माखौ नोङो फर्म माने BLO नो हैगोन नों साबमिट खालामनो अब्ला जेब्ला नों कारेक्सन खालामो इनफरमेसन एबाउट इज नट कारेक्ट होनना बुङो बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो जेथिया भेरिफिकेसन खालामो एड्रेस नेम सोर खालामो अब्ला बे समाव नोंनाव कारेक्सन फैगोन बेयाव खालामनायनि एप्लिकेसन फैगोन अब्ला बे एप्लिकेसनखौ नों हैनो हायो अब्ला जाय मानसिना जुदि इनफरमेसन एबाउट इज कारेक्ट माने डिटेल्सआनो गासिबो कारेक्ट खालि डकुमेन्टसल' पेन कार्ड बा आधार कार्ड होनानै बा रेशन कार्ड होनानै बेंक पासबुक होनानै साबमिट खालामबाय बिथांमोननियाव जेबो फर्मानो गैया अब्ला बिथांमोननियाथ' भेरिफाइ जाला नामा नङा होमबा स' बेयो जास्ट ओरैनो मानसिफ्रा दावराव जादों BLO आ खुनु रावबो बियाखै आरो जाय मानसिफ्रा BLO आं दानि बुंबाय मुसलमानफोरनि थाखायसो लादों होननानै ओमफ्राय बिनि उनावहाय बेनोखि माखासे मानसिफ्रा दावराव फोसावलाबायदों स' बेफोरबायदि नङा कि नों साबमिट खालामथारनांगौ नोंहा जुदि टाइम दंबा हैबानो जाबाय नङा होमबा आरो जुदि टाइम गैयाबा हैयाबानो जेबो नङा प्रब्लेम गैया मानो होनोब्ला नों जेथिया एप्लाइ खालामगोन अनलाइनाव अब्ला जेथिया अनलाइनाव एप्लाइ खालामनाय लोगो लोगोनो मा जागोन बे गासिबो BLO नोंनि आन्दार जाय सोर BLO नोंनि माने बुथ लेभेल अफिसारा सोर नोंनि स' बेनि आन्दाराव नों थांखागोन आरो बिथांमोना नायै भेरिफाइ खालामनानै हरजोबखागोन मेनुवेलबो जानो हागौ बेखौ आरो अनलाइनावबो जानो हागोन आंनि खोनानाय मथेथ' अनलाइनाव जागोन जायनाव मबाइल मोजां दङ जायनाव लेपटप मोजां दङ BLO नाव माने बुथ लेभेल अफिसारनाव मबाइल गिदिर स' बिसोरनो मोनसे हाइब्रिद मोनसे BLO एन्ड्रइड एप्लिकेसन होदों बा BLO रेजिस्टार एप्स होदों बिथांमोना स' बिथांमोना रेजिस्टार गावसोरनो मोनसे ID आरो पासवर्ड होदों हाइब्रिद इउजार ID पासवर्ड नङा होमबा स' बेखौ रेजिस्टार खालामनाय लोगो माने लगइन खालामनाय लोगो लोगो बिथांमोननि आन्दाराव जों गासिबो जाय मानसिफ्रा दङ बिनि आन्दाराव स' बेखौ नुजोबगोन आरो बिथांमोना भेरिफाइ खालामनानै हरजोबगोन स' एसेबां टेनसन जानो नाङा स' बे मोनसे आरोबाव 18 नभेम्बरसिम एक्सटेन्ड खालामबाय होनदों बाट बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा मानो होनबा नोंथाङा दिनैनो गाबोन साननै सान दंबावो स' गोसोबायदि एप्लाइ खालाम नोंनि मबाइलजोंबो खालामनो हायो आरो नोंनि नोंनाव मा दङ लेपटप कम्पिउटार मा दं नोंनि गामियाव बेसेबां दं माथो सानसेयावनो जोबगोन नोंसिनि गामियाव आजिखालि जोंनि गामियाव एसेबांखिनि मबाइल दंबा नोंसिनि गामियावबो एसेबांखिनि मबाइल दं बास्ट खालि सोलोंना ला बोरै खालामो बेखौ बोरै खालामनांगौ सोलोंना ला नायबानो जाबाय बर'निबो बानायनाय दङ नागेट भटार कार्ड ID बोरै भेरिफिकेसन खालामो स' बिदिनो बानायनानै थाबानो जाबाय स' 18 नभेम्बरसिम एक्सटेन्ड होदों बेखौ साननो नाङा कि दासिमबो नोंहा 15 अक्ट'बरसिम लास्ट डेट होदों बेखौनो सिगां फुरा खालामदो बाट जोंलाय मानि सिगां टाइम नांबावगौ नङा होमबा आं बेखौनो बुङो स' गाइस बेनो भिडिअ बानायनायनि जाहोना कि नोंथांमोनानो भिडिअ बानायजानो लुबैदोंमोन स' आं बिनि थाखायनो भिडिअखौ बानायबाय थेंक इउ सो माच बाय बाय